Hello everyone, good morning आरो welcome to back my YouTube channel. आंनि चेनेलाव आरो बरायहैनो थाबाय तो गाइस दिनैनि भिडिअ'आ नै भिमारेल होनायनि सायाव जागोन खै लिटार दैयाव बेसेबां होनांगौ आं दायो नै 2 लिटार हमना ला 2 लिटार होबाय आं बिनि उनाव 5 ml होगोन आं 5 ml आरो 10 ml होगोन तो नियाव 5 ml होग्रोबाय तो बिनि उनाव आरो 5 ml तो दाउआबो एसेबां बुरजा नाङा नालायथो बाहायल' बेनिखायनो माने 2 लिटारल' होबाय आरो ना गाइसफोर 2 लिटाराव 10 ml तो दानाखौ आं लायो आं लेयार दाना होयो लेयार दाना बिदैनि दायो मिक्स खालामबाय नै गाइसफोर मिक्स खालामबाय दं मिक्स खालामखांनानै दाउखौ हगारना होनोसै दरजाखौ फिंहैनोसै तो नारसोबाय नै खेंनानै होनोसै आरो ना गाइसफोर होबाय गिख्रङो एसेयावनो बारदावो गियो माखौ गियोथाय बाय प्लास्टिकफोरनि आवाज खोनाबानो बारदावलायो आरो ना गाइसफोर आं नेटखौ सोंनो मोनाखै नेटखौ सोंबाय नै गाइसफोर सिगां आं खुला ओरैनो एगारना होयोमोन तो बिदि खुला एगारना होबा एसे खहा जायो आरो ना गाइसफोर थैयो दाउफोरा बायदिसिना जानानै आरो बायदिसिना मा होनो नेवलाय बायदिसिना लाङोना दाउआ आंना खमायजोब्बाय बारा आरो ना गाइसफोर 25 बा 26 30आनो गोमाबाय आरो ना गाइसफोर तो नेवलाय जाखो ना मा जाखो ना बहाबासो थैबाय ना सैमाफोरसो जाखो पात्ता मोनला आरो ना गाइसफोर नै आं दाख्लै होस्राबाय बेनिखायनो बिरबोबाय नै जानो बिदिनो आरो ना गाइसफोर तो गाइसफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबालाय लाइक खालामदो नङा होमबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो अननानै प्लिज नोंथांमोननि थाखाय आरो जाहाथे भिडिअ लाबोबाय थानो हायो तो जायफोर चेनेलाव गोदान बिसोर साबस्क्राइब खालामना लादो ना होमबा गाइसफोर नोंसोरबो सोलोंनो मोनगोन तो बिदिनो आरोना बारा गैला आंनाव दायो 80 ल'सै गाइसफोर माखासे गोमाबाय बेखौ दा बिदै दैहोनोसै आङो ओरैनोलाय बिदै दैनायनि माबा गैयामोन मा होनगोन कनसेप्टखौ लायाखैमोन आरो ना गाइसफोर मा होनगोन दायो बिदै दैहोनांगौ जानानै फैबाय आरो ना गाइसफोर दाउआ गोमाजोब्बाय ना फाननोबो हाला फानबाबो दायो खम जागोन आरो ना गाइसफोर दानाया आंहा बिराद लस जाबाय दाना दायो बेसांखिनि फानफिनबा दायो दानाखौबो मोनफिननाय नंला माने दाना बायनायनिसिम जेनेबा बे दाउखौ फाननानै जेनेबा दानानि फैसाखौ आं मोनफिननो हाला आरो ना गाइसफोर लस जासिगोन तो आं दायो फानला दायो आङो बिदै दैहोनोसै बिदै दैहोनानै आंनो प्रडाक्ट खालामगोन आरो ना गाइसफोर आंनो दाउ फिसाखौ दिहुनगोन दाउदैनिफ्राय आरो माखासेखौ फानगोन इदि खालामगोन आरो ना गाइसफोर बेथिं गंसे बानायबावदों न' इयावबो सोगोन आरो ना दाउ इयाव गोदान बानायबावदों फंबायनि गाइसफोर सेरसे जाबाय नै गाइसफोर सेरसे सेरसे बारबाय दाउलाफोरा आरो ना गाइसफोर बिराद गिलिर जायो थारमाने दै आरो दानाजों माने मा जायो मिथिया आरो ना गाइसफोर गिलिर जायो आरो ना न'नि दाउजों जेनेबा रुजुजाया आरो ना गाइसफोर न'नि दाउबाथाय बियो 1 केजि जागोन 800 ग्राम बा 900 ग्राम बेफोरबायदि जागोन आरो 1 केजि बारायो गाइसफोर बिराद गाबो बिराद गिसुला गोजा गाइसफोर जोबोर गियो आरो ना
हगारना होफिनबाय नै तामाम गिखायो। भिमारेलखौ इदिनो जेनेबा भिमारेल होनायनि माबाया सप्तायाव खननै बा खनथाम होजायो आरोना गाइसफोर सप्ता मोनसेयाव खननै बा खनथाम इदि होजायो। बिनिफ्राय बाराद्राय होबाथाय एसे गिनांगौ जायो आरोना गाइसफोर खिनायफोरा एसे दै बायदि खिलाङो ओमफ्राय दाउआ दुरबलसो जास्रायो आरोना बारा होबाथाय आरो लिटारसे दैयाव 5 ml बेफोरबायदि होनांगौ आरोना गाइसफोर बांद्राय होबाथाय निजेनिनो खहा जागोन थ' गाइसफोर बेसांखिनियानोसै बाय बाय।